फुलखौनो दसे फोसाबनि र', गोबाव जाबायमोनहाय फुल फोसाबनो मोनिया। फुल थाबासो न'फोरा मोजां नुयोहाय। मानसिफोराबा न'फोराव मानो फुलल' गायना लायाथाय? हौवायाबो एसेबो हेफाजाबखौनो होफाया फुल साजायनायफोरावबो। गलाब मदिरा नोंनो आंनि जिउ। माथो न'आ मोनफैबाय। दा आंना रां खेंजों नुनांगौबा दानो फैजालायगोनलै आङो। मोजां साफा खालामना लानांसिगोन। हाग्राफोराबो मा एसां थाब थाब रज'योहाय। ओरैनोबा आंहा सम गैया साफा खालामबाय थानो। टाबफोरखौबो साजायना दोननांगौ। नै मोनसेखौ इयावनो आलायहैनि र'। मा मावखोलै बेलाय? लैखनखौथ' मोजां नुथाराखैहाय। दिनैबो पाक्का लोंना फैथारदोयो। र' खाथियाव फैथो र'। बिबार साफा खालामदों सना? आरो सनासो होनफैदो नोङो हासुदैखौ लोंना फैनानै? लोङाखैलै सना, लोगोफोरासो बरसनिखौ दौना हरबाय। लोगोफोरासो दौना हरखो ना नोंसो निजे लोंना फैदो? एसां बुरजाबाबो गियान गैया नोङो। फैलाय फै नोङो फै। नै नोङो नै महाबा सेरेब लोंग्रा नोङो। नै थैना था नोङो थैना था। दा माबायदि मोनदो? लोंनायखौ गारखायाना? आंबो बुनायखौ गारखाया। आरो नों लोंबाय थार', आंबो बुबाय थागोन। আপুনিনো কিয় মদ খুৱাই তেন্তে? মই যদি মাহত 4-5 বাৰ আহি ইনজেকশ্যন বেণ্ডেজ লগাব লাগে, আপোনাৰ দেখোন গায়ে হৈ নাথাকিব এইটো। এৰিটো দিব পাৰে ন? এৰিবতো পাৰো, কিন্তু মনে নামানে দেচোন। ইফালে টেনচনো শেষ নহয়। আপনার কি মার খাই থেকে ভাল লাগে নেকি? মাৰ খাবতো ভাল নালাগে, কিন্তু মদ খাও এৰিব নোৱাৰো দেচোন। বিষৰ ইনজেকশ্যনটো দিলো আৰু এইটো এন্টিবায়টিকটো দুটা ভাত খাই উঠি খাব। থৈ দিছো ইয়াতে। এতিয়া আহো দে মই। The next day. बेसेथो दद्रद्र थाबावनो दालाय? जौखौनो लोङाखैनोसै र'। हिनजावनाबा बेसे फैसा दं? मोनदों र'। माबायाव थांनो ओंखारदों नोङो? रलाय। देहाखौनो सानायखौनो मोजां मोनथाराखै, एसे फार्मासियाव थांना फैनि आं। रलाय नोंनावथ' फैसा गैयामोन, फैसा लादो नामा नोङो? लायाखैलै। लायाखै? मानो फोथाया नों आं लायाखैथ'? थाबनो फै हले, गोबाव खालामनाङा। मालै आदा, बाजैया बुलायबाय नामा नोंखौ? बुआखैलै, बाथरुमाव फिस्लायगोनलै दां। पुर्निमा आगै, पुर्निमा आगै, आं फैदोंमोनलै।
ए आदा फैदों औ फैदो आया मा जानाय आदाना मोखाङालाय हे बाथरुमाव फिस्लायना गोलैनायानो ए नंगौ औलै दे बिदिब्लालाय जौखौनो बथलसे लायदो देहाफ्रानो मोजां मोनथाराखै एसे जौखौनो लोंना होनोसै र' होमबा लानानै फैनि नै आदा सेरेबा गिलासखौलाय मा गंसे लाबोगोन नों लोंला नामा थांदो गिलास गंसे लाना फैबावदो आंबो लोंलायनांगौ आरो लायदो आं हारसिं जाथारा नङा आं लोंलाया खोमाहाय है थां लायथां र' होमबालाय दे पुर्निमा आगै लुदो लोंसै ए आंसो लोंलायनांगौ आरो लुदो आरोलै दे होमबा A few moments later. मिन्थिबायना पुर्निमा आगै आं बाथरुमाव गोलैयाखै दाखालि आं जौ लोंना फैनायखौ आंना हिनजावासो आंखौ बुदों नोंसो आंनि बिराद लोगोलै पुर्निमा आगै लोंनाय जानायाव रंजानायाव नोंसो आंजों बिराद लोगो बेनि थाखायनो आं नोंखौ बिराद मोजां मोनोलै नोंखौ हाबा खालामनो सानदों आयो आंखौसो गोसोथोफानानै दङ बियो आरो आंखौसो हाबा लानो नागिरबावबाय सौ सना जोंहा हादान जाखारनोसै आं आरो बे हिनजावजों संसार जानो हालिया जोंहा सानैजोंनो रुजु रुमु संसार जाहैनोसै सना नों आंखौ जुलि लानोसै होनबा नोंखि आंखौ फिनो हागोन नोंनाथ' हिनजाव दंखायो नोंनि हिनजावानो नोंखौ बुखायो माथो आंखौ बुवा गारा गारगोन इयो हाया बे आरो आंखौ नागिरना मोनो नंलिया नोंखौ लानानै आं गोजानावसो हादान लुहैना थाहैनोसै आं ओइ आदा नोंखौ बाजैया नागिरना फैगासिनो दंलै हे नोंनाव नङालै नंगौलै आदा नंगौ जाना नंलालै